खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दासान्दि आसाम आरो मेघालयनि गेजेराव गोबां दावराव दावसि जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 19 आगस्टआव खासि फरायसा आफादनि मोनसे हानजाया मेघालय आसामनि गारिफोरखौ हिंसायारि जाथायजों बुफाय बुसि खालामनायखौ लानानै मेघालयनि गारिफोरखौबो आसामाव हाबहोनाय जायाखैमोन आरो बे जाथायनि हेंथायै गोबां आसामनि आफादफ्राबो सोमावसारनाय जादोंमोन। बेखौ नोजोर बोनानै मैयानि सानाव आसामनि मन्त्रि अतुल बराजों लोगोसे मेघालयनि डिपुटि चिफ मिनिस्टारजों गयनाथरायाव मोनसे सावरायनाय हाबाफारि बानजायनाय जादों। बे सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों मिथिहोनाय बादिब्ला SIT नायबिजिरनानै दायनिगिरिफोरखौ गोख्रों राहा लानाय जासिगोन आरो बेनि थाखाय गासै मोन 15 गजर थिसननाय जादों आरो दासान्दि मेघालयआव थाबथानानै थानाय गासै गं 3,000सो आसामनि गारिफोरखौ आसामाव लाबोफिननाय जाबाय आरो बेनि अनगायैबो थाबथानानै थाबावनाय आसामनि सुबुंफोरखौ गासै 48 घन्टानि गेजेरावनो रैखाथि लाबोनाय जागोनखौ मिथिहोदों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। हारिमुवारि फोथाराव गोख्रों राफोद क'क्राझार जिल्लानि रामफलबिलनि थागिबि आसाम गौरब बान्था मोनगिरि बारलां नार्जारी बिथांखौ गुवाहाटी नोगोरमानि प्रागज्यतिषी पाण्डु कलेजाव आसाम फल्कलर ससाइटिया मान बावदों। गसाइगावनि मरनाय साहा बागानाव दंफां दाननायखौ लानानै खौरां फोसावनायनि उनाव मरनाय साहा बागान बिफाननि खौरांगिरि मेल। बयनिख्रुइबो गोजामसिन साहा बागान गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय मरनाय साहा बागान बिफाना मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बिफां दाननायनि सायाव गावसोरनि थासारिखौ रोखा खालामदों। हाग्रा बिफाननि बिथोन लानानैसो बे बिफांफोरखौ दाननाय जादों होननानै बागान बिफाना दाबि खालामदों आरो मरनाय साहा बागानाव बिफां दाननायनि हाबाफारिया सोलिबाय थादों। नाथाय बेयो आयेन बेरेखायै नङा, हाग्रा बिफाननि सोरखारि बिथोन बादिसो बिफांफोरखौ दाननाय जादों। मरनाय साहा बागान बिफाना खौरां बिलाइनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला बागाननि जौगाखां मेसिनारि बायनो थाखाय माखासे रांनि आंखालावसो बेफोर बिफांफोरखौ फाननाय जादों होननानै रोखायै फोसावनानै होदों। रायजोआव फिन आरोबाव सोमजिदों गुलि गावनाय जाथाय। खौरां मोननाय बादिब्ला बङाइगाव जिल्लानि जगिग'पा पुलिसआ सासे दायनिगिरिखौ एनकाउन्टार खालामदों। गवालपारानि वान्टेड डकाइत बराद आलीखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामनाय जादों। बे गुलि गावनाय जाथायाव बराद आलीनि फारसे आथिङाव नांनानै जोखोम जादों आरो रिपर्टनि बादिब्ला बराद आलीखौ गवालपारा जिल्लानि कृष्णाइनिफ्राय हमनानै जगिग'पा थाना फारसे लाबोबाय थानाय समावनो सासे पुलिस कनस्टेबलखौ गाग्लोबनानै खारनो नाजादोंमोन। जायनि जाहोनाव पुलिसआ खारखोमानायनिफ्राय हमफिननो थाखाय गुलि गावनो गोनां जादों बराद आलीखौ आरो डकाइत बराद आलीनि गाग्लोबनायाव सासे पुलिस कनस्टेबलाबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। पुलिसआ बिखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसे गंसे पिस्तलखौबो हमनो मोननाय जादों। मिथिहोबावनाय बादिब्ला बराद आलीया गोबां डकाइतनि हानजाफोरजोंबो सोमोन्दो दङमोन। दासान्दि जों नुनो मोनगासिनो दङ BTC सोरखारनिफ्राय गोबां बर' फरायसा मेलेमजिबिफोरनो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां रां अनसुंथाइ होगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानै जि एन्ट्रेन्स आनजादाव 85.5% लानानै उथ्रिसार जानाय रैरुब लाहारी बिथाङाबो BTC सोरखारनिफ्राय राङारि मदद मोननो थाखाय हास्थायदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय सतबामुनगरा गामिनि बिफा नायथाव लाहारीनि फिसाज्ला रैरुब लाहारीया देग्लायनि जि एन्ट्रेन्स आनजादाव गासै 85.5% लानानै उथ्रिसारदोंमोन। नाथाय दुखुनांथाव नखरनि रांखान्थि हालोदा मोजां नङैनि जाहोनाव गोजानाव फरायहैनो थाखाय उसुबिदायाव गोग्लैदों। बेखायनो गोजौ थाखोआव फरायहैनो गोसो थानाय रैरुब लाहारीया BTC सोरखारनिफ्राय राङारि मददखौ हास्थायदों। SBIनि BSBD एकाउन्ट सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गोनां खौरां। स्टेट बेंक अफ इन्डिया SBIआ बेसिक सेभिंस बेंक डिप'जिट BSBD एकाउन्ट सालायग्रा कास्टमारफोरनि रां बख'नाय बिथिङाव मोनसे गोदान नियम फोसावनानै होदों। बेंकनि मोनसे रायजोआरि नटिसनि गेजेरजों मिथिनो मोननाय बादिब्ला बे गोदान नियमखौ फैगौ 1 अक्ट'बर 2026 निफ्राय खालामनाय जासिगोन। बे गोदान बिथोन होनाय बादियै ब्रान्सनि गेजेरजों खुलिनाय BSBD एकाउन्टनिफ्राय मोनसे दानाव खनब्रैसिम रां बख'नाया फ्रि थागोन। नाथाय दानाव 4 बारनि बांसिन रां बख'योब्ला मोनफ्रोम बारनि बख'नायाव 15 रांजों लोगोसे GST मासुल होनांगोन। बेराफारसेथिं बेंकआ रोखा खालामना होदों दि डिजिटेल ट्रान्जेक्सननि सायाव जेबो सिमा बा मासुल थाया। बेयो सिगांनि बादिनो गासैबो फ्रि थागोन। बेंकआ कास्टमारफोरखौ बे गोदान नियमनि सायाव नोजोर लाखिनो थाखाय खावलायहरदों। खौरां ब्लक PHनि सिङाव जोंहा उदालगुरि जिल्ला TV डिपार्टमेन्टनि जगिदि मोनसे प्रग्राम लानाय जादों, हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाहैबाय TB बेमारिफोरनो माने एसे जाग्रा मुवा होनाय। नैबे हाबाफारिया जाहैबाय जोंनि हादोरनि जाहा मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि मोनसे हाबाफारि। बिथाङा बयखौबो खावलायदों जे जोंनि जनप्रतिनिधि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ, बेनि बादै जोंहा फालांगियारि, बेनि बादै समाज सिबिग्राफोर, जायफोर गोसो गुदुं मानसिफोर, बिथांमोनखौ खावलायदों जे मात्र TV डिपार्टमेन्टनि जुगिदि बिथांमोननो
मुलि जाहोनायल' नङा बिनि बादैबो बिथांमोननि साइस्थ'खौ मोजां लाखिनानै टिबिजों जुजिनो थाखाय एसे मोजां जानायनि प्रयजन दङ बे दिगावहाय गोसो गुदुं मानसिफ्रा बै बेमाराव गोलैसोनाय मानसिफोरनो एसे जाग्रा मुवा सहाय होयोब्ला बिथांमोना आरो बे बेमारजों बांसिन मोजाङै जुजिनो हायो आरो एवारनेसबो होयोबा मुलिखौ जुदि रेगुलार जायोब्ला टिबिनिफ्राय आरामसे जोङो रैखा मोननो हायो बा टिबिनिफ्राय जोङो माने एखेबारे मा होनो बेखौ हामो आरो टिबिनिफ्राय दा नैबे खामानिखौ मावनो थाखाय जोंनि हादोरनि गाहाय मन्थ्रिया बयखौबो खावलायदों आरो बे हिसाबैनो आं दिनै जोंनि माजबाद समस्तिनि गासै 100 जन टिबि बेमारिफोरनो आंनिफ्राय जाग्रा मुवा थफ्ला मोनसे रानना हरनाय जादों आरो बिथांमोनखौ जों बुजायनाय जादों जे मुलिखौ कन्टिनिउ जाथारनांगौ 6 मासनि कर्सआव जाहाथे सानसेबो एबसेन्ट जायालासे एखे राहैनो बे टेब्लेटखौ जाजोबो। थियाटाराव बाजेट दिरुनाखै होननाय बायदि जों खोनानो मोनदों बेबायदि जानाङा सिनेमा आरो थियाटार सिनेमायावबो बाजेट खालामदों जेला थियाटारनि थाखायबो बाजेट एसे खालामनांगोन बिथांमोना जिहेतु गोलाव गेदेर बिसोरो गावसोरबो बुजिनांगोन मानो होनबा जोंबो बुहुत खस्थ'जोंसो ओंखारो नालाय मोनसे थियाटारखौ फसंथानाया बुहुत गोब्राब थान कठिन बेखायनो आंबो सरकारनिफ्राय जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय एसेबाबो मददखौ लुगैदों आरो जिहेतु जों अनसायनायाथ' मोनदों पाब्लिकनिफ्राय खिन्थु हेल्प जि जोंखौ सुंथानो हानाय एसेबाबो जों सरकारनिफ्राय लुगैदों आरो बेनो दा खोनानाय मथे जों एसे डिसएपइन्ट जादों थियाटारनि थाखाय जेबो बाजेट गैया होननाय खोनादों दा बेसेसो सैथो बेखौथ' जों दासिमबो बुंस'जोबनो हाया बाट बेनो जे आंनि हाम्बल रिकुवेस्ट आंनि गोसोनिफ्राय जे जोंनि कालचारनि EM महेश्वर सार बिथांखौ जोंनि थियाटारखौबो अनसायनो थाखाय आरो जोंनि थाखायबो बाजेट दिरुननायनि थाखाय आं बिथांखौ नैबे चेनेलजों आङो बुंहरबाय आरो बिथांखौ रिकुवेस्ट खालामनाय जादों।